खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 19 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। सानथांखि गैयै फुंखाफोरनिफ्राय रांनि मुलाम्फाया नोंथांनि सानखौ गोजोंसिन खालामो। मुलाम्फा गोनां सान। दावगालां आरो आवगायलां मानोना मोजां खाबुफोरा नोंथांखौ नेगासिनो दङ। वृषभ राशि। नोंथाङा खुसि जागोन मानोना नोंथांनि खाथि खालानि सुबुंफोरा मदद होगोन। दिनै नोंथाङा गोबां लांदां सम मोननो हागौ। मिथुन राशि। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि सानफ्रोमबोनि गोनांथिफोरखौ आबुं खालामनायखौ बन्द खालामनो हागौ, जाय जोबनायाव नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। कर्क राशि। नोंथाङा जायखिजाया सुबुंनि मददजों रां आर्जिनो हानाय जानो हागौ। नोंथाङा खालि गावखौनो फोथायनायल' नांगौ। सिंह राशि। खामानिनि जायगायाव आखा-फाखाथिखौ साबसिन खालामनो थाखाय गावनि रोंग'थिनि थाखोखौ साबसिन खालामनो नाजा। दावबायनाया हरखाब फिथाय लाबोनाय नङा। कन्या राशि। नोंथांनि खाथिनि सुबुंफोरा गावारि थाखोआव जेंना सोमजिहोनो हागौ। जथाय फालांगि आरो सन्देह गोनां राङारि बिथांखिफोराव रां थिसननो नाङा। तुला राशि। नोंथांनि अनजाथाव एबा जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे मोजां सुंज्लायनाय एबा खौरांआ दिनै नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। नोंथाङा दिनै गावनि जिउ लोगोरिजों गोजाम समायना रमान्टिक सानफोरखौ गोसोआव लाखिगोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा रमान्टिक गुद-गुदाखौ मोनदांगोन। नोंथाङा गोब्राब नाजानाय आरो सहायनायनि गेजेरजों नोंथांनि थांखिसिम सौहैगोन। धनु राशि। नखरारि बिबानफोरखौ गोख्रै नोजोर होनांगौनि गोनांथि दङ। नोंथांनि सांग्रांथि गैयैआ बेसेन गोसा जानो हागौ। जायखिजाया गोदान मावथांखि लानायनि सिगां खेबनै सान। मकर राशि। दिनै नोंथांनि खामानि मावग्रा जायगायाव गोबां अननाय फैगोन। जेब्ला नोंथांनि बिबुंथिनि थाखाय सोङो अब्ला लाजिनो नाङा मानोना नोंथाङा बेनि थाखाय जोबोद बाख्नायजागोन। कुम्भ राशि। दिनै सिरि टेनसन गैयै था। दिनै नोंथाङा राङारि मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय नोंथाङा दान होनांगोन आरो अनसुंथाइ होनांगोन मानोना बेयो गोसोआरि गोजोन मोनगोन। मीन राशि। सानथांखि गैयै फुंखाफोरनिफ्राय रांनि मुलाम्फाया नोंथांनि सानखौ गोजोंसिन खालामो। नोंथांनि सोलो गोनां आखुआ नोंथांखौ समाजारि जथुमफोराव मुंदांखा खालामगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।